गोजोन हामलायनायजों लोगोसे नोंथांमोनखौ गोदान खौराङाव बरायबाय। अन्नानै नोंथांमोना बे रादाबखौ जोबजासे नायलां। लोगोसे भिडिअखौ लाइक, कमेन्ट, शेयार आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो लोगोफोर रादाबखौ मिथिलांनि। गिबि खौराङाव दङ आसाम माइक्र' फाइनेन्स इनसेन्टिभ आरो रिलिफ बिथांखिनि गेजेरजों क'क्राझाराव 5,000 मुलाम्फायारिफोरनो 25,000 राङारि अनसुंथाइ चेक रानदों। मैया क'क्राझारनि बिटिसि सेक्रेटारि फोथाराव 1 थाखोनि आसाम माइक्र' फाइनेन्स आरो रिलिफ बिथांखिनि खाबु मोनगिरिफोरनो 25,000 रां हरनायनि बिथोन बिलाइ राननाय हाबाफारिखौ बानजायदों। बे हाबाफारियाव बाहागो लायो मन्त्रि अशोक सिंहाल, बिटिआर सीएम प्रमद बर', एमएलएफोर लरेन्स इस्लारि, जिरन बसुमतारी, इएमफोर उकिल मुसाहारि, अरुप कुमार दे, उइलसन हास्ता, क'क्राझारनि डिसि बर्नाली देखा आरो एसपि टुबे प्रतीक विजय कुमार। आसाम रायजोआव साननै साखा बन्द फोसावदों। दिनै 28 आरो गाबोन 29 मार्चआव आसाम मटर वर्कार्स एस'सिएशना गासै आसाम नाङैनो साननै साखा बन्द फोसावदों। मैया क'क्राझार फालांगियारि गौथुमनि मावख'सालियाव गासै गं 29 गला खामजानाय फालांगिरिफोरनो एमएलए लरेन्स इस्लारिया अनसुंथाइनि चेक गथायना होदों। दुखुनांथाव बाथ्रादि थांनाय 12 मार्चखालि हरनि समाव अर खामनानै गासै गं 12 गलाफ्रा सेवहांगार जानायनि बेरेखायै गं 19आ सरासनस्रा खहा जानो गोनां जादोंमोन। बे हाबाफारियावनो मानगोनां एमएलए लरेन्स इस्लारिजों लोगोसे एमसिएलए राजीव कुमार ब्रह्म, क'क्राझार मिउनिसिपेल बर्डनि मासिगिरि मुर्सिमा प्रतिभा ब्रह्म आरो फालांगियारि गौथुमनि बिबानगिरिफ्राबो बाहागो लायो। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। गुवाहाटीआव दङ गंसे आसुरि हटेल। बे हटेलाव नोंथांमोना ओंखाम जानोब्ला बेसेन होनांनाय नङा। मिथिनो मोननाय बायदिब्ला गुवाहाटी नोगोरमानि बे सावगारियाव नुनाय फोजोन फ्रि फुड हटेलाव नोंथांमोना सानजौफुनि बोथिसे आदारखौ रां गैयाब्ला फ्रियावनो जानो हागोन। थारैनो बे हटेलखौ लुफुंनाय बिगोमाया बेसे गोसो गुवार आरो अनफावरि। बे खौराङा दायो समाजारि बिजोङाव गोबां भाइरेल जादों। BKWSCनि मासिगिरि काम्बारु मुसाहारिया डक्टरेट डिग्री बिमुं मोननो हादों। गोजोनथाव खौरांदि गोबाव समनिफ्रायनो बर' हारिनि थाखाय गावनि बेसेन गोसा समखौ बाउसोमनाय काम्बारु मुसाहारिया डक्टरेट डिग्री मोननो हादों। आथिखालाव BKWSCनि मासिगिरि बिबानखौ सामलायनाय काम्बारु मुसाहारिया दिल्लीनि सेन्ट मादार टेरेसा इउनिभार्सिटिनिफ्राय समाज सिबियारि महरै डक्टरेट डिग्रीनि बिमुंखौ आजावनो हादों। गलाघाट जिल्लानि सिङाव थानाय लावरिपारा गामिनि काम्बारु मुसाहारिया बे बिमुंखौ आजावनो हानायाव गलाघाट जिल्लानि गासै रायजो राजाफोरजों लोगोसे बर' हारिखौ जोबोद गोग्गानाय आरो रंजाखांहोदों। क'क्राझार जिल्ला बन्स' आफादनि दैदेननायाव मैया हरनि समाव क'क्राझार टाउननि गोजाम फ्लाइअभाराव बर' हारिनि बिर जोहोलाव रन्जन दैमारिनि थाखाय दिनै 28 मार्चआव हाइकर्ट हियारिंखौ लानानै मोनसे केन्डेल लाइट हाबाफारि लानाय जादों। जाहाथे बिथां गेदेमानि हियारिंआ गाहामै गाहाम जायो आरो जोबथेसानिफ्राय उदां मोननो हायो। बे हाबाफारियावनो क'क्राझार जिल्ला बन्स' आफादनि गाहाय नेहाथारि जोंदाव बसुमतारिया बुङोदि बिटिआर गोरोबथानि सासे मैखोम सागानगिरि आरो बर' हारिनि बिर जोहोलाव रन्जन दैमारिनि गाहामनि थाखाय इसोरनाव आरज गाबदों। लोगोसे बिथांनि हियारिंआ गाहाम जानांगौनि मिजिंजों बे हाबाफारिखौ लानाय जादों होनना फोरमायो। बर' हारिनि गेजेराव बिटिआर गोरोबथा आरो दफाखौ लाना दैदेनगिरिफोरनि गेजेराव जानाय गावजों गाव एना एनि सोंखारलायनाय दासान्दि नुनो मोन्दों। आरो बे समाव बर'नि सासे दैदेनगिरि BKWSCनि चिफ महेनेश्वर बसुमतारिया खौरां बिजोङाव बुंदोंदि खौसेयै सावरायलायनायनि गेजेरजोंसो जेंनाखौ बोस्रांनांगोन, पिआइएल होनानै नङा। बर'नि जेंना जेंसिखौ जयै गोरोबना सावरायनासो सुस्रांनांगौ होनना बिथाङा बुंदों। दानिया फैदो जोबथा खौराङाव। बर' हारिनि रैखाथि आरो आलादा रायजोनि थाखाय गावनि बेसेन गोसा जिउखौ बाउसोमलांनाय मुंख्लं NDFB बिर जोहोलावफोरनि न'खरा बिटिआर गोरोबथानि रादाय बायदि मोननो गोनां सरकारनि अनसुंथाइखौ मोननो हायाखै होनना अजद होदों। मख'नो गोनांदि NDFBनि मुंख्लं न'खरफोरनि सुबुंफ्रा गसाइगावआव मोनसे मेल लानानै सावरायलायनायाव बिटिसि सरकार, आसाम सरकारा बिथांमोनखौ थगायदों होनना गोथौ दुखु मोननायखौ फोरमायो आरो उननि समाव मुंख्लं न'खरफोरनि मोननो गोनां रांखौ होनांगौ होनना बिथांमोना सरकारनिसिम दाबि खालामो। रादाबा एसेनोसै लोगोफोर। रादाबखौ जोबजासे नायनायनि थाखाय गासिनिसिमबो साबायखर आरो गोजोन हामलायनाय थाबाय। जै बर' हारिनि गोजोन्थों।